गुड मर्निं बयनिसिमबो नै आहा मर्निंनि ब्रेकफास्ट लोगोसेनो फिसा सानैनि टिफिननि थाखायबो आरोना बियो स्कुलाव बेखौनो हरनोसै ओमफ्रायहाय माने जोङो बेखौ जागोन आरोना बियो जाहैबाय दावदैजों ब्रेडजों एवनाय लोगोफोर दा नै आङो साहा फुदुंगासिनो दं आरोना ब्रेडआथ' जाखाबाय फिसाफोरनो टिफिननि थाखाय बानायनायखौनो जागोन आरोना आङो मोननैसो ओमफ्राय दा साया आंना रेडि जानो थांगासिनो नै जाबायानो नै आंना साया थुदो मा टाइमा हास्लाबला थुदो थाबायनानैसो थांगोन नामा थ' दिनै मोजां गेलेनानै प्राइज लाबोदे मा दे बिब' दोनलांसिगोन आं थांला आरोना खामानि मावनोसै आंना बिराद खामानि गोग्लैनानै दङ बाय बाय मामि थांदो साइडजों थां दे हेल' एभरिवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय ब्रेकफास्ट खालामखांबाय जोङो ब्रेकफास्ट खालामखांनानैहाय फिसाफोरखौ स्कुलाव आंथ' दोनलाङासै बे बिब'नि फिसाजो दङ बेनो दोनलांबाय ओमफ्राय फिसालायाथ' थांखायो मालाय फिरफिलिजों दा गथ' गथायखौ थिनहरखांनानै ओमफ्राय आं आंनि खामानियाव आखाइ होफिनसै आरोना लोगोफोर अब्ला नोंथांमोना दिनैनि आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरोना भिडिअनि गेजेरजों आं मा मा दिन्थिनो हायो नोंथांमोना नुलांबाय थासिगोन अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर सान्दुङाथ' बहुद थिं थिं लोगोफोर एकदम माने दैज्लांनि बायदि आरोना ओमफ्राय नै आंना एकदम जमा जानानै दङ लोगोफोर मैयाबो माने आङो फुङावनो थांबाय नालाय बिजनियावहाय नै लन्ड्रि बेगजों बेगसे जानानै दं ओरै फुल माने बाल्थिंसेखा आरोना अब्ला आङो बे जिफोरखौनो माने सुग्रोनोसै आरोना जिथु सान्दुं दङ नालाय सान्दुङा बिराद मोजां लोगोफोर ओमफ्राय सुनानै लाग्रोनोसै आङो नैबावहाय थाब गिदिरावनो माबानोसै आङो सोमनानै सुनानै लानोसै लोगोफोर दा नै आङो फुरा गामलाजों गामलासे माने सोमनानै लाबाय आरोना ओमफ्राय आं आलासिखौ फुलाव दै लुनो थिनदों नालाय ओमफ्राय माने लाइन थांना होदों थ' बेखायनो दिंखल सादों आरोना बियो ओमफ्रायहाय आंना नैबेयावहाय आग्लायनायबो दंबावो आरोना उनावहाय आं बेखौ सोमसिगोन आरोना नै बेखौ सुग्रोनानै लाग्रोनोसै लोगोफोर फान्थाव गायदों आरोना बैयावहाय नोंथांमोनाथ' सिगांनि भिडिअ जायफोर नायदों बे नुखादों ओमफ्राय एकदम दाउआ बारखोनानै एसे जाहांबायमोन आरोना ओमफ्राय थिंखौहाय फोजौफिनबाय आरो आङो एसे लुना हो नै एरदों आरो नै बिदि सामब्राम बिलाइखौ सेस जाजोब्बाय हौवादाया देरहांबाय नै बेबो थांबाय नै दे लुना होदो दे दाउस्रि आथिं फुलावबो लुहरनानै होनि सास्रुहर बेनो आंना फिसाजोआ आंनि बिब'नि फिसाजो आरोना जि सुना लानोसै आङो दा लोगोफोर दा आङो फुरा सुस्रांजोब्बाय आरोना नै सान्दुङाबो बरिया दङ थ' आङो सुनानै लामखांस्रांबाय ओमफ्राय बैथिंहायबो दंबावो आरोना ओरै आंनि दख'ना ओमफ्रायहाय नै बिथिंबो होबाय आरोना ओमफ्राय लोगोफोर दिनै आंहा मोथो गोसोखांदों नैबे जिउलखौ लानानै आरोना बे जिउला जाहैबाय आंनि हिर'आ माने आंनि हाबायाव होनायमोन आरोना नैबे गोसोखांदों आरोना दिनै जोंनाथ' एनिभार्सारि गैया जाहैबाय लोगोफोर ओमफ्राय दा बे जिखौ आङो मैया जोमलांदों जिहेतु दिनै सुनायाव आङो गोसोखांबाय आरोना आरो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना बेखौ आंनि हाबायाव होदोंमोन आरोना लोगोफोर बिराद गुदुं आरोना जेब्लासिम आं थांनानै थागोन अब्लासिम बे जिया थाबाय थागोन आरोना लोगोफोर दा आङो जि सुखांबाय ओमफ्राय जियानो जि आरोना माथो खालामबावनो फिसा गोनां फेमिलिनि ब्लग भिडिअ बे जि सुनाय मानाय बेफोरखौनो नुबाय थासै आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबावहाय
जि सुखांबाय जिहेतु दुगैनानै लानोसै आरोना आङो दैया बुंबाय नैबेवबो लाखानोसै ओमफ्राय दुगैनोसै जिखौ सुखांजोब्बाय फुरा ओमफ्राय माखासे आंनि गोसोखांनाय बेखौबो आं नोंथांमोनजों शेयार खालामबाय बे जिउला हाबायाव होनायमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आङो दुगैनानै लाग्रोनोसै आरो मोनसे डिउटि दंबावो जाहैबाय फिसाजोखौ लायनांगौ थ' आङो रेडि जाग्रोनोसै आरो लोगोफोर दा आं दुगैयै लोबै ओंखारफिनबाय नै रेडि जाबाय दा फिसाजोखौ लानानै एसे बाहेरायाव थांनांगौ आरोना लोगोफोर बेखायनो आं एसे देलायसाबबाय नङाबाथ' आङो बे न'आव जेखौ गानो बेखौनो गाननानै लायनो थाङो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा थांबाय थानोसै ओंखारगौआवनो लोगोफोर माने एकदम जिया रानबाय आरोना नै ओमफ्राय बै सायहानिया दा रानथ'नाय नंला उनावहाय माने आंना सेन्देला बोरो नै आलासिनिखौसो गानबाय आरोना आङो फिसाजोनिखौ नै बेनिया दा रानथ'नाय नंला उनाव बोथ्रोदनानै होनोसै नै बेबो रानबायानो लोगोफोर दा आङो मामि फिसाखौ स्कुलनिफ्राय लानानै फैबाय ओमफ्राय नै नुदोंना आखायाव मेथाइ लादों आरोना माने हिलिनि दादा आरो दिदि दङ बेखायनो मेथाइ लानानै फैबाय आरोना नालाय नों दिनै मा मा प्राइज लाबोखो मा आच्छा थ' दा जोङो बिमानैनाव फैबाय आरोना आं मामि फिसाखौ लानानै माने डायरिखौ खर'आव लानानै थाबायनायावहाय फार्स्ट प्राइज मोनदोंनो आरो हाबदो आबाय होनहरदो आयु सा लोंदों ए सा खायसे दे खिथादो आबैनो खिथादो दिनै माबायाव स्पर्ट्सआव मा प्राइज लाबोनो हाखो दे खिथादो लोगोफोर दा जोङो न'आव सफैफिनलायबाय आरोना माने दहायो बिमानैनाव थांदोंमोन बिबै फैयो नालाय ओमफ्राय बिबैया लेंहरदोंमोन दा जोङो माने थांब्रबनानै मैगं लानानै फैबाय आरोना बुथुवा बहुद दंमोन बुथुवा खानानै लाबोबाय आरोना ओमफ्राय आंना जिया राननानै दंजोबसै आरोना लोगोफोर जिया नै अब्ला दिनैनि भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय बयनिसिमबो